मन्त्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै दिनै एसे आगोलाव आदा गबिन्द बसुमतारिया बुंलांबाय जे बिटिआरआव मा दङ गैया बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा इन्डियायाव मोनसेल' जायगा दङ एनसिआर नाय नेशनेल केपिटेल रिजन दिल्लीयाव नेशनेल केपिटेल रिजन बिनि उनाव गावनि जातिनि हारिनि मुङाव मोनसे रिजन जाबावबाय बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन Oh my God! बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय Monta! Masanda! No, no, no. लोगोफोर